बावखुंग्रि बावखुंग्रि रंजित बसुमतारी तेव बावखुंग्रि পৰা জিকিব होनदों बिपिएफ दोलोनिफ्राय सरकार दागोनखौथ' जों नुहुरखायाखै देवरगाव हाग्रामा महिलारी तेव দিবলৈ ওলাইছো আপোনালোকক অকল মাজতে হৈছে আপোনালোক সকলে ফলো কৰিব জয় আই হম গতিকে মোৰ সমষ্টি মই নিজে হাৰিছো এই কথা মই আগতে আমি নিশ্চিতভাৱে হৈছো যে মই হাৰিছো যিয়ে নহওক মোৰ কোকৰাঝাৰ সমষ্টি 12খন আসন আছে 12খনৰ ভিতৰত কোনে কিমানখন আসন পাব এয়া আমি এক্সাম্পল দিবলৈ জনাইছো প্ৰথম কথা আছে পৰ্বতজোৰা যদি আমি কবলৈ যাওঁ পচন কুমাৰ ব্ৰহ্ম আৰু মুনমুন ব্ৰহ্ম তেখেতৰ মাজত তুমুল যুদ্ধ হয় মুনমুন ব্ৰহ্ম উনিয়া হ'ব বিপিএফৰ ফালৰ পৰা এয়া নিশ্চিত গুমা সমষ্টি ইন্তাচালি বিপিএফৰ ফালৰ পৰা নিশ্চিতভাৱে জিকিব আৰু 3 নম্বৰ মোৰ সমষ্টিত উইলসন হাজদা তেখেতে ইপিএলৰ ফালৰ পৰা জিকিব আৰু 4 নম্বৰ জমদুৱা হ'ব আমি গ্যাৰান্টি দিব নোৱাৰিছো যদিও এটো আমাৰ মানে উইলিয়াম নাৰ্জাৰীৰ সম্ভাৱনাটো বেছি আছে আৰু ইপিএলৰ মানে মাজত কন্টেষ্ট হ'ব তাৰ পিছত আমি হেতু মানে ফুললি দিব নোৱাৰো দুজন তুমুল যুদ্ধ চলি আছে চৰাইবিল হ'ব আপোনালোকৰ ৰাজু নাৰ্জাৰী 5 নম্বৰ চৰাইবিল ৰাজু কুমাৰ নাৰ্জাৰী তেও হ'ব ইপিএলৰ ফালৰ পৰা নিশ্চিতভাৱে চৰাইবিল জিকিব আৰু 6 নম্বৰ হৈছে আমাৰ কচুগাঁও হৈছে ৰবিৰাম নাৰ্জাৰী তেও বিপিএফৰ ফালৰ পৰা জিকিব আৰু 7 নম্বৰ ফকিৰা গ্ৰাম সমষ্টি ইকৰামুল হক তেখেতে জিকিব বিপিএফৰ ফালৰ পৰা নিশ্চিত আৰু দুতমা জিকিব আমাৰ প্ৰমোদ বড়ো ইপিএলৰ যেটো সভাপতি তেও নিজে জিকিব দুতমা সমষ্টি তাৰ পিছত আমাৰ বনৰগাঁও হ'ব ৰবিৰাম বৰ্ম তেও বনৰগাঁও জিকিব আৰু দেৱৰগাঁও হাগ্ৰামা মহিলাৰী তেও নিশ্চিত জিকিব তাৰ পিছত আমাৰ বাওখুমৰি ৰঞ্জিত বসুমতাৰী তেও বাওখুমৰিৰ পৰা জিকিব আৰু সালাগাতি লৰেন্স ইছলাই ইপিএলৰ ফালৰ পৰা জিকিব এই হৈছে কোকৰাঝাৰৰ ৰেজাল্ট অৰ্থাৎ আমি এইটো এক্সাম্পল দিলো আৰু আমি দ্বিতীয় এখন আমি চিৰাংগৰ এটা এক্সাম্পল আমি অকলমান পিছত দিবলৈ prediction is that about today's result dinini ji result angni prediction hisabai nozor hoyoब्ला बीजेपी single digit एबा बीपीएफ single digit मोननो हागौ नाथाय यूपीएल दोलोनिफ्राय बबे बेसेबांखिनि digit मोनगोन आं बेखौ खोन्थाथ'नो हाया किन्तु बीपीएफ निफ्राय single digit आरो बिनि गेजेराव बीजेपी निफ्राय single digit बेखौ मोननो हागौ फ्राय जुदि मोनथारोब्ला एपीबी एबा अनजुलि दैमारिनि पार्टी मेडामनि बिथांनि पार्टीनिफ्राय मोनसे देरहानो हागौ देरहाथारोब्लाबो नायनि बाट आं मोनसे एनालाइसिस मोनसे समष्टिखौ नोजोर हरदों बिनि थाखाय ओंखायनो बे बिनि सायावहाय आं बे बाथ्राखौ बुंदों जुदि आंनि एनालाइसिसआ थिग बा बेयावहाय जुदि बिथांमोननि मावनाया एसे नोजोरथि गोनांबा बेवहाय एसे नोजोर होनो हागौ बेसिकली बांसिनानो बिथांमोननि जि पार्टीनि केन्डिडेटफोर दारायनाय बे जास्ट भलिउम अफ द भोटार्स बेखौ खमायनानै होनायसो जे सोरनिबा देरहानांगौखौ बेखौ माइनास खालामना होनाय बायदि सिस्टेम सोखा जाखादों किन्तु अब्लाबो मोनसे ओरैबायदि समष्टियावहाय देरहागोन नामा बेबायदि नोजोर दं आरो देरहायाबाथ' बिथांमोननि आनलाकि नेक्स्ट उनाव ट्राइ खालामनो हागोन किन्तु बीजेपीनि सायाव एनालाइज खालामनानै नोजोर होना नायोब्ला बिथांमोनहा गोबाङानो स्पिडै खारनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोनहा फेल जाबाय मानो होनबा बर' जाथिनि सोद्रोमाफोरा गोबां सोद्रोमाफ्रानो माने बीजेपी दोलोनो भट होआखै बाट खायसे केन्डिडेटफ्रा बर'नि जानायखाय बै बे समष्टियावहाय बर' केन्डिडेट हिसाबै गोबां सोद्रोमाफ्रा बर'निनो होननानै नाजादों नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिदै बीजेपी दोलोआ जाबाय गोजौनिफ्राय दैथायहरजानाय बा गोजौनिफ्राय कन्ट्रल खालामग्रा रिमट कन्ट्रला गोजौ दं बीजेपीनिया जायखौ सिप बानायनो गोसो सोरखौ एम बानायनो गोसो सोरखौ मा होनदों नमिनेसन खालामहरनो गोसो बिथांमोननि आखाया गोजौ थायो बाट जुदि गोजौनिया जुदि स्टेटआ हरो जे नोंसोर बेखौ आंहा जेबो बिनि सायावहाय बुंनांगौ गोनां गैला बेखौ स्टेटआनो लाथोंसै स्टेटआनो डिसिसन लाथोंसै होनबाय बे स्टेटनि आखायाव फैलायबाय जुदि स्टेटआ उदखारि खालामो अब्ला स्टेटनि जि मानसि बै जुदि गोजौनिखौबो मानियाखै अब्ला गोजौनिया मा खालामगोन नोंनि पजिशना आउट स' बिनिखौ गिनानै स्टेटआ मा खालामनो गोनां जायो गोजौनि बाथ्राखौ मानिनो गोनां जायो थिग बेबायदिनो जुदि सिंगल डिजिट मोनोब्लाबो
जुदि इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङै गाव सुंथायै सरकार दानो हाया बायदि जुदि नुहुरो हा भलिउमखौ नोजोर होनानै सापस हमना ला 21 मोनबाथ' हारसिं सरकार दाबाय नङा होमबा 19 मोनोब्ला अब्लाथ' नोङो एलायन्स सरकार दाथारनांगोन ना 18 मोनोब्लाबो एलायन्स सरकार दाथारनांगोन ना बाट फारसेथिं नैबे बुस्थुखौ हायो जे मा होनदों बिपिएफ दोलोनिफ्राय सोरबा सोद्रोमाफ्रा थाबनो गारनानै सापस 19 मोनबायलायनो अब्ला साथाम मानसिया जुदि बिपिएफ दोलोखौ गारनानै जलदबनो थाबनो जुदि इउपिपिएलआव जइन जाफैबा हारसिंनो सरकार दानो हानाय गोहो थायो आरो माने खिन्थु मा होनदों बिपिएफ दोलोनिफ्राय सरकार दागोनखौथ' जों नुहुरखायाखै ओमफ्राय 15थामोन 14थामोन 13थामोन सरकारा इउपिपिएलखौ दागोनखौ जों नुहुरो आरो बिनि गेजेराव दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों आङो रायजो राजाफ्रा गोबां नेनानै दं हिसाबै गोबां सोद्रोमाफ्रा बमाबो गावनो हागौ स' बिनिखायनो बमाफोरखौ सानै हयै गावबानो जाबाय इट्स एनभायरनमेन्टखौ डेमेज खालामग्रासो नङा होमबा बुंनायखौ गाज्रि दामोन जुदि नोंथांमोना गावथारनो गोसोब्लाथ' बे इट्स आप टु इउ इट्स एबाउट इउ बाट आं रिकुवेस्ट बेखौनो खालामगोन जे नोंथांमोनहा गाजा गोमजायै रंजा आरो नेदो अमा जादो जुमायखौबो लोंनायखौ एसे खम खालाम खिन्थु रंजा आरो रंजानाया जुमाय लोंबानो जायो बेथ' नङा दै रंजानाया गोबां रोखोम जानो हायो जुमाय लोंनायजोंल' नङा खुसि रंजा मोसा बाजार बास थेंक इउ